दिनैनिफ्राय बिश्वनाथ जिल्ला सिंनि आलुफारा प्राइमारि ब्रह्म धोरोम आफादा रुपाथि मायथाइ फोरबो फालिदों। गाजा गोमजायै आलुफारा दखरा ब्रह्म धोरोम आफाद, आलुफारा लाइमोन आफाद आरो गहपुर आन्चलिक ब्रह्म धोरोम आइजो आफादा जयै बयबो आलुफारा प्राइमारि फुजा ज्योति सेवा समाव बाहागो लायो। सानैनि हाबाफारिजों जानाय बे रुपाथि मायथाइ फोरबोआव दिनै फुंनि समाव फिरफिला बिरहोनायजों लोगोसे गुरुदेव कालीचरण ब्रह्मनो बिबार बावनाय हाबाफारिया जालाङो। बिबारखौ बावजेनदोंमोन रमेला बर'आ। रुपाथि मायथाइ फोरबोजों लोब्बा लाखिनानैनो गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि बिहोमानि सायावबो सावरायमेल जायो। बेयाव बाहागो लायो सबाइसि गयारि, दलिन बसुमतारी, सुनिल ब्रह्म, फुकन बसुमतारीया। सावरायमेलखौ दैदेनदोंमोन अन्तिराम ब्रह्मआ। फुंखा सुबुं महरै बाहागो लादोंमोन सयदुवार जौमा फरायसालिनि बिबुंगोरा बिरदाव गयारि आरो बिजन बर'आ। गहपुरनिफ्राय धनेश्वर बर'नि रिपर्ट, समनि रादाब।